भट होबाय भट होनानै जोबोद मोजां मोनबाय जोङो गणतान्त्रिक हादोरनि गणतान्त्रिक नोगोरारि हिसाबै दिनै जोंनि जि गणतान्त्रिक मोन्थाय बे मोन्थायखौ लानानै जोङो दिनै जिथु भारतनि पार्लियामेन्टनि गोदान सरकार दानायनि जि बिसायख'थि बेवहाय जोंनि जायगानि जोङो बिजाथिखौ सायख'नो थाखाय भट होबाय आरो बेयाव आं गावनि भटखौ होबाय। बेयो जोबोद जोंनि थाखाय गोग्गानायनि बाथ्रा जे जों बे हादोरनि नोगोरारि हिसाबै जोङो जोंनि माने बिजाथिखौ गावनो सायख'नानै जोंनि दैदेनगिरिखौ बे हादोरखौ सालायनो थाखाय दैदेननो थाखाय जोङो बिबान होनो हायो। दा फै जों बयबो बिदिनो भट होनांगौ आं बयखौबो खावलायदों जोंनि भटआ जोबोद बेसेन गोनां आरो बे हादोरनि नोगोरारि हिसाबै जोङो बे भटआव बाहागो लानांगौ आरो गावनि बेसेन बरा भटखौ जोङो सानै हयै जोंनि पसन्दनि बिजाथिनो भट होनांगौ। गतिके जोङो भट होआलासिनो थानो नाङा आं खावलायदों बयबो जोङो भट होनांगौ। नोंथांनि जोनोम जायगायाव भट होनानै माबायदि मोनदों? आङो जोबोद मोजां मोनदों आरो दिनै जोंनि जायगायाव गोबां गोदान लाइमोनफ्रा माने भट होनो मोनदों बिसोरनि नामा दासो गिबि खेबनि थाखाय भटार लिस्टआव माने सिखांदों आरो बे हिसाबै बिथांमोनहाबो भट होबाय। आं मिजिंथिंदों गोदान जोलैया जोंनि हादोरखौ बिथिंनि गोदान सानस्रिखौ लानानै माने दावगालांनायनि थाखाय आवगायलांनायनि थाखाय बिथांमोनहाबो मोजां मोनसे भाव लालांनो हासिगोन आरो बियो थारैनो जोंनि इयुनखौ मोजां खालामगोन।